फाइनालि जों मोनफैबाय नै टप्ला टप्लि बिराद गोबावनि उनावसो थांफिनसिगोन जों बेनिफ्राय जोंखौ सोरबा सोरबा नुबाय थानायफोरा नायनो बालायसिगोन आरो नंगौना नङा सनाथि नाफे नाफे नाम गोदान मोनदों बियो माने नै दोनदों बिराद बरियासो साजायखादों बै आलासि जिरायग्रा रोजाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ माबागासिनो मोजांब्रा मोजां नङा कमल बर'खौ लायाबा जागोन बे उल्था जाबायलाय जोंना थाबायनाया बनथिया नाय Ere. Kupung जोबलांबाय मोनफैबाय नै उन्दुग्रा रुमाव रावबो गैथ'आ दा जोंनो सिगां आरो फुंजारि दै ABSU kayak unfair nih malai. Malai, saya kayak unfair kayak cuci tar nih malai. Kan kasih nafi bay. Marsin sih kasih. बिराद गिदिर रायजोफोर बयबो फैदोसो नायनो kabadi गेलेनो ओंखारबाय जोङो दायो हायानो आरोना जोङो ओरैनो माने ओंखारदोंल' ओंखारनांगौ थाय थांगासिनो दायो नै बयबो गानै गानै ओंखारजोब्बाय साना जि मोजां ओंखारखाबाय One out. Saksi TV nya. Isna. Oi, out saksi. Nang dong tuh saksi. Saksi nang dong mah. Wait, out nunggu, menbay, point menbay isna, maba sonit purnang, nah isna. One. Ayat, time merin maba kalam kena. Fungni breakfast kalam tangang kasihबो आब'मोनबो ओरैजाय दंजोबो breakfasting खालामखांबाय
थांबाय थानोसै जोङो दा foto malayनै साफायग्राफोराबो फट' साफाय जादों सिख्लाफोरा नायनानै जमा जमा मेन गेटआव बिराद मोजां नुयो हराव नै लाइटफोरजों बैयाव साखि सावबाय आलारि बाथि ओरैजाय डेन्जार मानसि फैखादो नै बिराद बुरजा लारि लारि माखासे थांखांबाय ओरैजाय ओरैबो फुल भिडिअ लाग्रानिफ्राय थाफिनसै जादों आरो जायाखै नैबे थगायदों नामा दान्दिसो इयो जोंहानि दा गेवलां मेला फुल जाजोबसिगोन मिथिङा दिनैनो जोबगोन दिनै डेन्जार नायलाय आयु दाबो जोबा ओइथिं नारबालाय गाखोनायफ्रा गाखोनाय